सेंट्रल कमिटी BPF आरो सेंट्रल कमिटी BSU बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन बिथांमोननि इन्सट्राक्शन हिसाबै BTCनि गासै मोनबा डिस्ट्रिक्टआव गोबां जायगायाव दाख्लैनिफ्राय आरम्भ खालामदों फ्री सामार कोचिं केम्प बेयाव 9, 10 लादों अबावबा आरो अबेबा जायगायाव 12 खौबो लादों 12 नि बेसिकली साइन्सखौ आरो दा बिनिनो असिलायै जोंनि गहपुरावबो आंखौ कोअर्डिनेटर दायित्व हरनानै मोननै जायगायाव खालामनांगौ होनना बुंहरनायलाय जोङो बेयाव गहपुरनि माने जोंनि BSU आरो सम्पूर्ण दाजोबनाय जायाखै जायखौ दायित्व होथों जायखौ लानानै बानायनो नागिरदों आरो युथ BPF जाय दा दंथ'यो बिसोरनो माबा सिजेलै माने अर्गेनाइज भाबै नङाब्लाबो बिसोर सानैसोखौ लानानैनो बे मोननै केम्पखौ बानायनाय जादों मोनसे जाबाय गहपुरनि राजगड़ केम्पास आरो मोनसेया दैमालु केम्पास बेयाव जोंहा GK गुरुदेव कालीचरण ब्रह्म स्कुलनि केम्पासाव खालामनाय जागोन दा बेयो 12थायाव बेयाव बेखेवनाय जागोन दा बे मा साबजेक्ट लानाय जादों ओरैनो दा जोङो माने इन्सट्राक्शनाथ' मेथ्स साइन्स इंलिश बेनिफ्राय जों बेयाव नाथाय ओरैबायदि मोनसे अबजार्भ खालामदों मेथ्स साइन्सआव बिराद मोजां मार्क्स मोनबाबो स्टुडेन्टसफ्रा माने ससियेल स्टाडिसाव एसे खम मोननाय जादों आरोना बेनिखायनो सिरियास बे मेटारा मानो होनबा जोंनि गासै पार्सेन्टेजखौ माने ससियेल साइन्सआ बोख्लायनानै होयो बेनिखायनो ससियेल स्टाडिसनि जि माखासे साबजेक्टफोरखौ एसे डिफारेन्टलि नायनांगौ गथ'फोरजों स्टुडेन्टसफोरजों डिफारेन्टलि एप्रोच खालामनायनि गोनांथि दं होनना सानदों आरो जों कोअर्डिनेटरब्लाबो आङो मोननैबो माबायाव आं गावनो माने माबा खालामबाय थागोन नायबाय थागोन सम आंबो ट्राइ खालामगोन जे ससियेलखौ प्रब्लेम स्टुडेन्टआ ससियेल स्टाडिसखौ बोरै प्रब्लेम मोनदों बेखौ एसे बुजिनो सेस्था खालामनो नागिरदों जों जिहेथु जों प्रब्लेमखौ बुजिब्लासो बिनि सल्युशनखौ होनो हागोन ओंखायनो जोङो बे ससियेल स्टाडिसखौबो लाफानाय जादों बेयाव दिनै बे सुबिदाखौ नायनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौ मा बुङो हाग्रामा महिलारि बिथांनिसिमथ' माने खौथि साबायखर जासिनांगोन मानो होनोबा जाय बुस्थुआ जोंनि माने गोसोआव दंब्लाबो बेकआप जों मोनाखैमोन दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा माने बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि थ्रुयै बेकआप मोनसे खालामदों बिराद मोजां मोनदों मानो होनबा आं जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावबाय थादोंमोन बे समावबो जोङो बे क्वालिटि एजुकेसननि माखासे एवारनेसखौ होबोदों आं बैनिफ्रायनो जोंनि बर' स्टुडेन्टसफ्रा माने बर' मिडियामनियानो जा इंलिश मिडियामनो जा एज ए बर' हिसाबै बर' स्टुडेन्टसफ्रा मायाव प्रब्लेम जायो बेखौ आंहा मोनसे एक्सपिरियेन्स दं बेनिखायनो बे फिल्डआव जोबोद खामानि मावनायनि गोसो दंमोन दिनै माने हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो माने इनिशियेटिभ लानानै मोनसे दायित्व होनायखाय सिनसियारलि एसे मावलांनो थाखाय सेस्था खालामदों।